सिस्टाराबो टिचार दा ना मा ग्रुपनि जुनियर जेनेबा देग्लायनि बोसोराव माबायदि जादों थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लायनि बोसोराव साबसिन जादों थांनाय बोसोरनिफ्राय जोंना स्टुडेन्टआबो बुरजासिन ओमफ्राय जोंनि जुनियरावनो सबसे बांसिन स्टुडेन्ट आच्छा टटेल बेसेबां 109 हाइएस्ट स्टुडेन्ट जोंनि ग्रुपआवनो आच्छा थेंक इउ बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजारनि एसे ओरै सानजाथिंजाय राङिजरायाव बेयाव बेबायदिनो BLC नि CYDP प्रग्राम जागासिनो दङ दा बेयावनि प्रग्रामा माबायदि जालांदों आङो एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै ओमफ्राय बेजों लोगोसे बे प्रग्रामा बिसेस लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय बहुत इम्परटेन्ट मानो होनना बुङोब्ला बेयावहाय बेबायदिनो मोजां इसोरनि गियानजों लोगोसे गोबांथार सोलोंजानाय फोरोंजानायफोरखौ मोनगोन दा बे प्रग्रामा जागासिनो दङ ओमफ्राय दानि आथिखालनि माखासे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राथ' आरो मा बुंबावनो माखासे बेफोरबायदि जौ सिगारेट बिरि बेबायदिनो ड्राग्स बेफोरबायदि निसा लायो दा बेफोरनिफ्राय बोरैबा जानगाराव थानो हायो दा बेफोरबायदिनो मोजांथार गियानखौ होयो दा बेनिफ्राय गियानखौ आरजिनानै लांनो हायो दा आङो माबायदि जादों आङो एसे देखायलांनोसै नायलांबाय थानो हागोन आरो दा आङो बे CYDP प्रग्रामनि मानगोनां एडभाइजार दं नै लोगोसे इयुथनि मा होनदों एडभाइजारबो दा ने ओमफ्राय दा दिनैनि दिनाव बे CYDP प्रग्रामखौ मानो खुंनाय जायो बिनि थाखाय फंनैसो मिथिहरनो थाखाय आङो ब्रादारखौ खावलायनाय थाबाय खुलुमबाय बयनिसिमबो आरो स्पेशली ब्रादारनिसिमबो जाय जोंजोंहाय दायो दंफैयो ओमफ्राय गिबि सिनथारावनो आङो बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो बेनि अननायजों दिनैहाय सानबा एबा 5 days जोङो प्रग्रामखौ कमप्लिट खालामनो हाबाय ओमफ्राय थांनाय 20 तारिखनिफ्राय लानानै दिनै 24 नैबेसिम जोङो हाबाय स' बेनिखायनो आं गिबियावनो फोरबो जिसुखौ हाजासे हामबाय होनो गोसो आरो आंजों दङ जोंनि बे प्रग्रामखौ दैदेननाय टिचार्सफोर ओमफ्राय जोङो मेन अबजेक्टिभ एबा मेन मट'आनो जाहैबाय चिल्ड्रेनफोरखौहाय जोङो जोङो केरेक्टार देट मिन्स जोङो ख्रिस्टियानफोरनाव मोनसे सिन्था दं जे संसाराव थांनानै थायोब्ला मोनसे गुड बिहेभियार एबा फिजिकेलि एबा स्पिरिचुवेलि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय ससियेलि देट मिन्स जोङो उन्दैनिफ्रायनो सासे गथ'खौ जुदि मोनसे गुड बिहेभियार जुदि केरेक्टार होनो रोङाब्ला निश्चय समाजनि थाखायहाय गाज्रि जाहैयो जोङो बेखौहाय जोङो सोलोङो आरो स्पेशली जोङो सोलोंबावो जे जोङो मोनसे एवारनेस जायखौ जोङो दा बर्थमान ससियेलावहाय जोङो नुनो मोनो जे मोनसे ड्राग्सनि मोनसे गाज्रि थासारि आरो बेबायदि लोंनाय जानायफोरजों गाज्रि थासारि दिनैहाय समाजावहाय गुबुंले जानानै दङ स' बेफोरखौ जोङो उन्दैनिफ्रायनो जुदि जोङो बिमा बिफाफ्रा एबा सोरबा मोजां लिडार्सफ्रा जुदि फोरोङाब्ला निश्चय सासे सेंग्रा एबा सिख्लानि जिबना माने डेथ जानानै थाङो जोङो बेखौ जोङो फोथायो स' बेनिखायनो जोङो उन्दैनिफ्रायनो नैबे भेकेसन बे सामार भेकेसन एबा फुजा बन्द बेबा मोनसे स्कुलफोर बन्द जानायखायनो जोङो दिनैहाय बेखौ 4 days प्रग्रामखौ दिनैहाय गाजा गोमजायै जोंनि बड' इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनि सिङाव थानाय राङिजरा बे मिशन फिल्डआवहाय दिनैहाय जों साक्सेसफुलि खालामनो हादों खयथासो फेल'शिप दं जेनेबा एक्चुअली जोंनि बड' इभान्जेलिकेल लुथेरान चार्चआ मोनसे माने मोनबा डिस्ट्रिक्टजों जोङो बहुत गुवार जानानै दङ ओमफ्राय नैबे प्रग्रामा जाहैबाय आप टु बेंगलनिफ्राय लानानै जोंनि बाक्सासिम जोङो बेयावहाय 35 चार्चेसनि गथ'फ्रा दिनैहाय पार्टिसिपेट खालामनानै दङ ओमफ्राय 35 चार्चेस दिनैहाय गथ'फ्रा माने पार्टिसिपेट खालामनानै दङ ओमफ्राय जोंनि माखासे इडुकेटेड पार्सनफ्रा जेरै BA MA ओमफ्राय खायसे मास्टार आरो सोरबा PhD डिग्री लादों आरो सोरबा जब इमप्लय अलरेडि ससियेलावहाय स' बिथांमोनानो दिनैहाय गथ'फोरनि मा होनो टिचार्स हिसाबैहाय दिनैहाय जोंजों लोगोसे दङ दा गोजोननाय थाबाय ब्रादारा बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय दायो बेबायदिनो लाइननै दोनबाय नै ओमफ्राय एसे हानजा सुरसिगोन आरो दा बेबायदिनो गावबागाव ग्रुप वाइसै आरो नोंसिना मा ग्रुप सिनियर ग्रुप आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोंथांमोना बे CYDP प्रग्रामाव फैनानै फिलिंस माबायदि मोनदों एबा माबायदि फोरोंजानायखौ मोनखो एसे बुंनो हागोन नामा जों बे CYDP आव फैनानै जों बिराद
इसोरनि रावखौबो जों सोलोंलायनो मोनबाय आरो बेबायदिनो जोङो गोबां माखासे एक्टिभिटिसफोरखौबो जों नुनो मोनबाय आरो ओमफ्राय जों फिलिंसफोरखौबो मोजां मोनो आरो जोङो जेनेबा बे बोसोरावबो जोङो थांनाय बोसोरफोरनिफ्राय साबसिन सोलोंनानै जों लानो हाबावबाय आरो इनाफ खालामनो हाबावबाय। ओमफ्राय फंबायनि मुङा मा नाम? आंनि मुङा जुनियन रामसियारि, आङो बाक्सानिफ्राय फैदों। आदसा दा गोजोननाय थाबाय फंबायनिसिम। दा बेबायदि लाइन जाबाय नै नायनानै लादो नै दा ओरैबायदि हानजा सुरसिगोन आरो ओमफ्राय नै आं ओरैबो देखायनोसै दा नै बेफोरबायदि आरो लाइन थाजोब्बाय दा हानजा सुरसिगोन आरो फैगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेयावबो ओमफ्राय नोंसिनि मा ग्रुप माने सिनियर? आदसा दा ओरैहाय नै मेन गेटआथ' बेनो नै नायदो नै ओमफ्राय दा नै बाबुमोना नानिमोना फुरा लाइन जाजोब्बाय आरो बहुद गोबां दै नै नायनानै लादो। नानि नोंसिनि मा ग्रुप? मा प्राइमारि? आदसा ओमफ्राय मा रोखोम मोनदों? मोजां मोनदों दा? नोंसोरलाय खुसि दा ने? बयबो खुसि दा? नोंसोरलाय खुसि दा? आदसा ओमफ्राय नै ओरैहाय माखासे टिचारफोर दङ आं देखायगासिनो दङ नै ओरैबो ब्रादारा टिचार ना? मा ग्रुपनि टिचार ब्रादारा? प्राइमारिनि। ओमफ्राय देग्लायनि बोसोराव माबायदि जालांदों जेनेबा? देग्लायनि बोसोराव अनेक साबसिन सिगांनिफ्राय। दा गोजोननाय मोनबाय। देग्लायनि बोसोराव स्टुडेन्टसफ्राबो बांसिन। टटेल जेनेबा बेसेबांसो जादों? टटेल 500 प्लास। 500 प्लास। दा गोजोननाय थाबाय। आं एसे देखायलांबावनोसै नै ओरैबो दङ दा बहुद गोबां नै नायदो। नानि नोंसिनि मा ग्रुप? जुनियर। ओमफ्राय फिलिंस माबायदि मोनदों? मोजां मोनदों दा ने? ओरैहाय लाइन ल' दे आं देखायलांनोसै दै नै ओरैबायदि आरो बहुद गोबां नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय बेसेबां जादों। मोजां मोनदों दा नानि? मोजां मोनदों दा? खुसि दा गोसोआव? आदसा मा ग्रुप? जुनियर। दा नै नायदो दा बहुद बेफोरबायदि आरो नै दा नायदो बेजों दङ माखासे टिचारफोर नै ओमफ्राय ब्रादाराबोथ' टिचार ने? मा ग्रुपनि? जुनियर। जुनियर। आदसा दा बेबायदि आरो नै सिस्टाराबो टिचार दा ने? मा ग्रुपनि? जुनियर। जेनेबा देग्लायनि बोसोराव माबायदि जादों थांनाय बोसोरनिफ्राय? देग्लायनि बोसोराव साबसिन जादों थांनाय बोसोरनिफ्राय जोंना स्टुडेन्टआबो बुरजासिन ओमफ्राय जोंनि जुनियरावनो सबसे बांसिन स्टुडेन्ट। आदसा टटेल बेसेबां? 109 हाइएस्ट स्टुडेन्ट जोंनि ग्रुपआवनो। आदसा थेंक इउ। ओमफ्राय सिस्टारा मानि? जुनियर ने? दा नुदों ने नोंथांमोना निस्सय बेनार लानानै फुरा लामा हान्थिसिगोन आरो माने लाइननि थाबायनाय जासिगोन दा ने सार? बेसेसो गोजान थांनाय जागोन जेनेबा? ओरैनो 300 मिटारसोबानो जानाय गथ' गोरलै गथ'फोर दंखाय ससेबानो थांगोन 300 मिटारसोल'। दा खोनाखाबाय निस्सय सारानो खोन्थाखाबाय ओमफ्राय दा नायनानै लादो नै माबायदि ओरैबायदि लाइन जाजोबनानै दं आरो नै दा गिदिंसिगोन आरो आवगायजेनबाय दा लामा हान्थिनायनि हाबाफारिया सुरु जाबाय नै दा बेबायदिनो लाइन फैसिगोन आरो थारमाने गावबागाव ग्रुप वाइसैहाय फैगोन आरो गावबागाव ग्रुप बेजों लोगोसे जोंहा दङ नै मानगोनां आलासि मोजां दा ने सार? दा बे सारनि गोबांथार डान्स पारफरमेन्स खालामनायफोरखौबो नुनो हागौ नायलांबाय थानो हागोन सार जौमोन सिं दा नायदो नै
नोंसोरो दा फुरा गावबागाव ग्रुप वाइसैहाय बेबायदि लामा गिदिंगोन आरो जाय दिनै लाइन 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 थांबाय आरो बेनारखौ लानानै सिगांबाय ओमफ्राय दा नै बहुद गोलाव जागोन आरोना बे लाइना नै नायदो नै दा फुरा गावबागाव लाइननिहाय फैबाय नै दा नायदो नै दा बेबायदिनो लाइन हिसाबैहाय थांसिगोन आरो ओरैहाय लामा लामा बेरायनाय जागोन आरो मथा मथि निस्सय खोनाखाबाय 300 मिटारसोआ बेरायनाय जागोन बेजों लोगोसे माखासे दं ओरै गार्जेनफोर दंफैयो गार्जेनफ्राबो माने नायफैदों दा बेबायदि आरो नै दा ओरै थांबाय आरो नै ओमफ्राय फैगासिनो नै